फेसबुक पार्टनारशिप एड्सआ मा लोगोफोर दा खालि बेनिल' दावराव जा गोबां मानसिफ्रानो पार्टनारशिप एड्सआ मा होनना गाव गावनि फेसबुक पेजआव स्क्रिनशट खालाम पस्ट होगासिनो दङ। दा आं नोंथांमोननो बेखौनो खोन्थानो सानो फेसबुक पार्टनारशिपनि एड्सनिफ्राय नोंथाङा जेबो आर्निं खालामनो हानाय नङा। फेसबुक पार्टनारशिपजों आर्निं खालामनोब्ला नोंथांनि चेनेला फलोवार बुरजा गोनां जानांगोन आरो रिल्स भिडिअ हगारोब्ला लं भिडिअ हगारोब्ला 100K 200K 500K भिउ फैनाय जानांगोन लोगोफोर। आरो नोंथाङा जुदि मोनसे फट' आपल'ड खालामोब्ला 50K 60K लाइक मोननाय जानांगोन, अब्लासो नोंथांनि पेजआ मोनसे ब्रेन्ड कम्पानि बा ब्रेन्डनि माबाजों सिनायजागोन, ब्रेन्डनि नोजोराव गोलैगोन। जुदि नोंथांनि चेनेला ब्रेन्ड कम्पानिनि नोजोराव गोलैगोन अब्लासो नोंथांखौ ब्रेन्ड कम्पानिनि अनारा बा ब्रेन्ड कम्पानिनि मालिकआ नोंथांखौ मेसेज खालामगोन, नोंथाङा जोंनि ब्रेन्डनि प्रडाक्टखौ नोंथाङा प्रम'सन खालामनानै होयोब्ला जों नोंनो एथ' थाखा होगोन होननाय मोनसे मेसेज फैयो लोगोफोर मेलाव। दा अब्ला नोंथांनाव जुदि बेबायदि मेसेज फैयोब्लासो अब्ला नोंथांनि ब्रेन्ड कम्पानिया नोंथांनो फैसाखौ हरगोन, नोंथांनो फेसबुक एड्सआ फैसाखौ हरनाय नङा लोगोफोर। दा नोङो पार्टनारशिप एड्स जाय प्रडाक्टखौ नोङो माने प्रम'सन खालामगोन बे प्रडाक्टनि अनारासो नोंथांनो फैसाखौ हरगोन। बेनिफ्रायसो जोङो बे पार्टनारशिप एड्सनिफ्राय जोङो आर्निंखौ खालामनो हागोन लोगोफोर, नङाब्ला हानाय नङा। बेनिखायनो नोंथाङा जुदि पार्टनारशिप एड्सनिफ्राय जुदि नोंथाङा आर्निं खालामनो गोसोब्ला नोंथांना फलोवार बुरजा जानांगोन, भिउ फैनाय जानांगोन, नोंथाङा लाइक मोननाय जानांगोन, माने ब्रेन्ड चेनेल जालांनांगोन नोंथांना, माने मोजां भिडिअ नोंथाङा प्रम'सन खालामनो रोङोब्ला नोंथाङा मोजां ब्रेन्डनि प्रडाक्टजों नोंथाङा मेल हरजागोन आरो नोंथांजों डिल जालायगोन। नोंथाङा आंनि प्रडाक्टखौ जुदि प्रम'सन खालामनानै होयोब्ला आं नोंनो एथ' थाखा होगोन, बेबायदि टाइपनिसो लोगोफोर बे पार्टनारशिप एड्सआ। दा नोंथांमोना गोबाङानो सानदों जानांगौ पार्टनारशिप एड्सनिफ्राय नैबे पार्टनारशिप एड्सनिफ्राय जोङो फैसा मोनसिगोन, जोङो आर्निं खालामनो हासिगोन, खिन्थु बेबायदि नङा। नोंथाङा जुदि नैबे पार्टनारशिप एड्सजों आर्निं खालामनोब्ला नोंथाङा फलोवार गोनां जानांगोन, भिउ फैनाय जानांगोन नोंथाङा, अब्लासो नोंथाङा बेनिफ्राय आर्निं खालामनो हागोन। माने नोंखौ इनभाइट खालामगोन ब्रेन्ड कम्पानिनि अनारा, नोङो आंनि प्रडाक्टखौ सेल खालामनानै हो बा प्रम'सन खालामनानै हो अब्ला जों नोंनो एथ' थाखा हरगोन, बेबायदि मोनसे मेल फैयो, अब्लासो नोंथाङा फेसबुक पार्टनारशिप एड्सनिफ्राय आर्निं खालामनो हागोन लोगोफोर। दा नोंथांमोना बे फेसबुक पार्टनारशिप एड्सनि सोमोन्दै एसेब्लाबो मिथिबाय जानांगौ। दा नोंथांमोना दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै होदो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन। बाय बाय लोगोफोर।